बारहुंखाजों सिलिंखार जानाय नखरफोरनो बिटिसि सोरखारा मदद होदों। हाग्रामा महिलारी दैदेननाय बिपिएफ सोरखारा 4 नं जमदुवार बियाबनि एमएलए उइलियाम नार्जारिया बारहुंखाजों सिलिंखार खालामजानाय नखरफोरनो न' लुनो थाखाय थिं राननानै होयो। बिटिसि सोरखारा न' लुनो थाखाय गासै 80 नखरनो बारहुंखानि जाथायजों भुगिनांनाय नखरफोरनो थिं राननानै होयो। थांनाय 17 खालारनि बेलासे समाव गोबारै बारहुंखा बारनायनि जाउनाव 4 नं जमदुवार बियाबाव गोबां न' आरो बिफां-लाइफां खहा जानायखौ नुनो मोन्दोंमोन। थिग बेबायदिनो दिनै कक्राझार जिल्ला 4 नं जमदुवार बियाबनि गोबां न' खहा जानाय नखरफोरनो हाग्रामा महिलारी दैदेननाय बिपिएफ सोरखार आरो एमएलए उइलियाम नार्जारिया न' लुनो थाखाय थिं होयो। आरो जायफोर गोरिब नखर बिथांमोनाबो मोनगोन होनना गुरैयै खावलायबावो 4 नं जमदुवार बियाबनि एमएलए उइलियाम नार्जारिया। गैयै नखर नङा, एक्चुअली बावैसो सिगां जे बारहुंखाजोंहाय बुखारलांजानाय जायहा उन्दुनो गैया गोबां खस्थ' नङा होमबा, बिसोरनि थाखायहाय दिनै बिटिसि सरकारा बिजिरनानै इमिडियेटलि दिनैहाय बे खामानिखौ मावदों। आरो बे समाव आं बेखौनो बुंगोन जे जमदुवार ब्लकआवहाय सिङाव थानाय बुरासारा प्राइमारिनि मानगोनां जोंहा चेयारमेन बिथां दङ आरो लोगोसे जोंहा बुरासारा प्राइमारिनिनो मानगोनां प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोन दङ। जे बिथांमोननि नाजानायावनो बिथांमोननि खस्थ' लानायावनो दिनैहाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरा नैबे थिंखौ मोननो हादों। आरो आं बेखौनो बुंगोन नोंथांनि जे मिडियानि दुवारैहाय जे जायफोरा दिनैहाय मोनाखै साननो हागौ जे गोरिबफोरनो रानदों, जोंबोथ' गोरिब मानो मोनाखै, नाथाय गोरिबफोरा फ्राय मोनगोन समजों लोगोसे। जोंनि आखायाव 5 बोसोर दं, आं बुंगोन 5 बोसोरल' नङा 15 बोसोर दङ जोंनि आखायाव। 15 बोसोर जों सरकार सालायगोन, बिनि उनावहाय 15 बोसोरनि उनाव बियो समजों लोगोसे फोरमायगोन मा जाहैगोन, नाथाय 15 बोसोर जों थांगोन, क्लियार खोथा। दा बिनिखायनो दिनैनि जे थिं राननाय बियो आं दहाय होननाय बादि बियो जाहैबाय बावैसो सिगां बोथोरा बारहुंखा जे सिमब्रेनायजों बुखारलांजानाय जायफोर दुखियाफोर थानो गैया बिसोरनि थाखायसो बेखौ होदों। आरो दस्रा जायगायावहाय थिं बान 3 बा 2 बिदि होदों, जोंनियाव एसे खम जादों। मानोना जोंहा 80 नखरसो दंमोन, बेवहाय 60सोल' थांदों दिसा। बिनिखायनो बे 80खौ मिलायनांगौनि खेथ्रआव जोंनियाव एसे खम फैनो हागौ। ओंखायनो जोंनि माखासे जायफोर बिनिफिसारिफोर बिथांमोनाबो साननो हागौ दस्रानो इसिबां होदों जोंनियालाय मानो इसिबां, खिन्थु जोङो जाहैबाय एडजास्ट खालामनो थाखाय जों बेवहाय एसे खम होनाय जादों। दिनैहाय जोङो 1.5 बान महायबा 2 बान नायनानै मिलायनानै एडजास्ट खालामनानै जोङो बेखौ होनाय जादों। जिहेथु जोंनि जिखिनि खहा जानायफोर बिसोरो गासिबो मोननांगौलाय, जिहेथु ब्लकनिफ्राय जोंनो एसे खम सफैदों, जेखिनि फैनांगौ बेबायदि सफैयाखै। दा बिनिखायनो जिखिनि हरदों ब्लकनिफ्राय बेखौनो जोङो नैबे ओनसोलाव जिखिनि खहा जादों बिसोरनो जोङो मिलायलायना होदों। आरो बिनिफिसारिफोराबो बेखौनो नाजावना लादों गोसो गोथारै खुसियै। नाथाय बेखौल' बुंगोन जोंनि वार्कारफोराबो साननो हागौ सोरबाफोरा जोंबो मोननांगौमोन, मोनगोन, नोंथांमोनाबो मोनगोन, जायफोर गोरिबफोर बिथांमोनाबो मोनगोन। नाथाय नैबे जाहैबाय इमारजेन्सि, जायहा एखे थानो गैथारा बिसोरनि थाखायसो दिनैहाय होनाय जादों।